Good evening, everyone. आं दायो नैयो स्टुडेन्टसफोरनि आन्सार शीट चेक खालामनोसै माबायदि लिरदों नायनोसै गथ'फ्रासो मिथियोसै आरोना इसोरो मा होनो एखमबा न'आव मा फरायो स्कुलाव इगजाम समाव मा लिरो बिदि जायोना इसोरो कनफिउस जायो उन्दै गथ' समाव जोंबो आंबो उन्दै समावहाय बिराद बेफोरबायदि जा गोसो होनानै फरायगोन न'आव ओमफ्राय माबा जेब्ला एग्जाम लिरनो टाइम बावस्राजोबगोन आरोना मा लिरनांगौ बिदि जागोन ओमफ्राय समाव ओरैबायदि एसे फरायनायावनो थाब गोसोआव थागोन आरोना स' नायनोसै दिनै गथ'फोरनि माबा आन्सार शीटखौहाय चेकिं खालामनायावनो आंनि सिगांनिखौबो गोसोआव फैलायसिगोन आरोना आं माबायदिमोन आंबो बेफोरबायदिनोमोन बिसोरो माबायदि लिरो आं माबायदि लिरोमोन बेफोरखौ गोसोआव फैफिनजोबलायसिगोन आरोना बेफोरखौ चेक खालामनानै गथ'फोरनि पेपार चेक खालामनाय बिराद गोबाव लायो बिसोरो उल्टा पुल्टा लिरो मालाबा राइटिंफोरखौनो सिनायनो नागिरा आरोना बेखौनो बिराद केयारफुल मोजाङै नायनांगौ जायो ओमफ्रायो मोजाङै नायनानै कारेक्सनफ्रा मोजां जायाबा बेखौ मानो जाया नालाय बेखायनो मोजां चेक खालामनांगौ जायो आरोना मोजाङैनो लिरदों लिरनायालाय गासिबो जा गरमखा आरोना ओरैबायदि गरम गोलोमजोबलायबायमोन आङो ओमफ्राय मा होनो बिदि गरमबालाय मा गनो आरोना गरमबाबो मावनांगौ खामानिखौ मावना लायाबालाय ओमफ्राय मानो होनोबा जोङो 7 तारिखआवनो जोंना रिजाल्ट होनांगौ नालाय बेखायनो आङो गोख्रै बे साननैसोनि गेजेरावनो फोजोबना लानो होननानै सानबाय आरोना ओमफ्राय मार्क्सफोरखौ रेकर्ड खालामना लानोसै होननानै गोख्रै सेभ खालामाबाबो उनाव हास्लाबा जायो नालाय रिजाल्ट होनाय समावहाय बेखायनो आङो थाब आङो माबानानै लाखाबाय आरो चेक खालामना लाखाबाय जाहाथे उनाव मोजां जायो होननानै 2 hours later. Finally done logofor गरमानो लाजाला मा जाबावगोन ओरैबायदि गरम दायो दुगैनानै फ्रेश जानोसै